खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिखां ब्रह्म बिपिएफ दोलोनि गिदिर खहा थारैनो 14 नं सिरांदुवार बियाबाव बिपिएफ दोलोआ लाथिख' जानो थांगासिनो दं नामा फैगौ 2025 मायथाइयाव बिसायख'थि गेलेनो थाखाय बिपिएफनि सावगारिया थामारनाय नंला नामा अखा नायबानो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिबानगिरि आरो मददगिरि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौल' नुनो मोनसै थारैनो आथिखालाव इउपिपिएल दोलोआव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव आखाइ गोरोबफैनायखौ नुनो मोनबोबाय थादों थिग बेबादिनो दिनैबो सोनाब सालबारि गामिनि बिपिएफ दोलोनि सा 28 सोद्रोमाफ्रा एम रन्जित बसुमतारीजों आखाइ गोरोबफैदों नंगौ बिपिएफ दोलोनि सा 28 सुबुंफ्रा फिन आरोबाव इउपिपिएल दोलोआव जगदान चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं सिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय सोनाब सालबारि गामिनि थागिबि बिपिएफ दोलोनि गोख्रों सोद्रोमा बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि मावनाय आरो उनाव मावनो लानाय थांखिफोरखौ मोजां मोननानै खनसेनो सा 28 सुबुंफ्रा एम रन्जित बसुमतारीजों आखाइ गोरोबफैदों ओरैनो बिथांमोना मेनलि हानि जेंनाखौ सावरायदों बिटिआरआव थानाय गासै हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों मानोना 2022 मायथाइनि 11 नभेम्बरनि नटिफिकेसन बायदियै गभर्नमेन्ट अफ आसामा मिशन बसुन्धरानि गेजेरजों मिशन बसुन्धरा 1 and 2 नि गेजेरजों जेरै गासैबो पिजिआर आरो भिजिआर हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय एसटि एससि उइड' पिडाब्लिउडि बिथांमोननि थाखाय गोरलैयैनो मोनसे राहा लामा बानायना होदों जोङो मिजिं खालामदों आरो जों खामानिखौ मावगासिनो दङ दिनैसिम जोङो 1,42,000 न'खरनो हानि जेंनाखौ जों सुफुंना होनो हाबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बिटिसिनि गासैबो हानि जेंनाखौ जोङो 100% फोजोबनो नाजागोन रायजोफ्रा खिन्थु ज' जाजाय ओंखारबोनांगौ जोंखौ सापर्ट खालामनांगोन बाइ इलेक्सना फैगासिनो दङ बेवहायथ' आरो खुनु साननांगौनि गोनांथियानो गैखाया हाइकामान्डआ जायखौ केन्डिडेट होगोन बेनो देरहाखागोन आरो जों देरहानायनि लामायाव दंखायो आरो स्पेसियेलि जों देरहानाय जेननायखौथ' जों साननो गोनां बाथ्रायानो गैखाया जों देरहाखागोन बर' हारिखौ खौसेथियै गंसे दिङायाव दैखांनानै मोनसे गोजान मिजिंजों आवगायलांनायनि थाखाय जोङो मोनसे हाबाफारि सुजुगासिनो दं बे खामानिखौ जों सालबारि गामि रनिकाटा प्राइमारिनि सिङाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जा मिशन मुडजों बिटिआरनि जौगाथायनि खामानि मावनाय मानव गेदेर जोंनि इउपिपिएल दोलोनि गायसनगिरि इउजि ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव जोंनि जा हाबाफारिफोर बेखौ मोजां मोननानै दिनै सोनाब सालबारि गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ बरायदों दा बे हाबाफारियाव आं बिथांमोननि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दिनै ज' जाजायै इउपिपिएल दोलोआव बरायफानो मोननानै गोजोननाय मोन्दों खोब खुसि बेनिख्रुइ साबसिन रंजाथावना बाथ्रा गैया मानोना दिनै हारिया खौसेथि जानायनि सम फैदों दा जोंनि बे सारजों जयनिं जानायनि मेन थांखियानो जाबाय दा सारमोननि मावनायखौ मोजां मोननानै दिनै जोंनि बे बोसोन सालबारि गामिनि रेभिनिउ भिलेज जोंहा बिनि सिङावनो थानाय माखासे गुमाद हा दं दा बे गुमाद हायाव 50-60 बोसोरनिफ्रायनो आबाद मावनानै न' लुनानै थाबोगासिनो दं दा बे हाया जोंहा नियादि फाथा जायाखै दा बेखौ जोङो सारखौ खावलायदों जे जोंनो बेखौ नियादि फाथा खालामनानै होनांगौ दा जों ओंखायनो बे सारजों जयैनो फैनानै जाहाथे सारमोना बेखौ खामानि मावगोन आरो सारमोननि सरकारानो मोजां मावदोंबा दा बेजोंनो जों थांगोन होननानै बेयाव फैनाय जादों 17 बोसोर बिपिएफ सरकारा बे हालामनि सरकार जाबाय सालायबोदों बिथांमोना नोंथांमोननि हानि जेंनानि सोमोन्दै जेबो सावरायनो जायाखै दा बे समावथ' जों खालामनायानो जायाखै दा सोंहैनायबो जायामोन दा सिगाङावथ' मिथियानोमोन दा मिथियाव जों उनाव मिथिबाय जे जोंनि हाया गुमादावसो दङ दा बेनिखायनो नैबे सारमोन दानि सरकार इउपिपिएल सरकाराव जोङो बानायखानो होननानै जों दिनै सारमोनजों बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना जेबो फोरमायाखै सिगाङावथ' फोरमायनाय जायाखै दा जोंनि बे गामियावथ' जाम्बा जाम्बियानो बांसिन दं रावबोथ' साख्रि आवला गैया आरो मावनानै जाग्रा गोजा बिसोरो मावनानै जानायावनो मुखुब बाव थांनानै सोंहैया दा
मिथिबाय दाख्लैनि समाव दा जोंनावबो एसे एनै गोरों फरायनायफोर दंसै दा बिथांमोना नायनानै नुबाय जे जोंनि बे हाया न्यादि फाथा नङा दा बिनि थाखायनो जोङो दानि सोलिफु सरकारजों मिलायनानै खामानि मावलांनानै बे हाखौ जोङो फाथा खालामनानै लानो अरायथानि थाखाय होननानै दिनै जइन जानाय जादों। साबैसे सोद्रोमाफोर जइन जादों? बाहाय माखासेयाथ' सिगांनिनो इउपिपिएल सरकारनि माखासे दंखायो आरो दिनै 28 जन जइन जाबाय सारमोनखौ मोजां मोननानै। बे गासिबो बिपिएफ बा गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरमोन? ओरैनो गुबुन गुबुन दोलोनि थ' नङामोन बिपिएफआवनो दंमोन दा बिपिएफ दोलोनिनोमोन आरो माखासेनि गोसोखौथ' आं बुंनोनो हाला जाहैबाय माने बहाय दंमोन नुनायाव बिपिएफ दोलोनि मोजां गासिबो नुनायावथ' बिपिएफ दोलोनिमोन ओमफ्राय बबे दोलोआव सोर सापर्ट होयोमोन बेखौथ' आं गोसोखौथ' बुंनो हाला जाहैबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।